Cini buba gerani meke Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Greta tripalen maro nai Greta tripalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di prasa ayo lokeng Di prasa ayo lokeng Dini matai no maro nai Dini matai no maro nai Ayo ke coba chole nai Hani nokta engkamuni Tengui tongzal mani Usuk zatong mani Hani nokta engkamuni Tengui tongzal mani Usuk zatong mani Sini buba gerani meke Awo tak terlai situng Sini buba gerani imam Ini mekang situng Jangan kali jangan dong Dati lo komo rei kangkan Jangan tangai tangai dong Dopani serang menangkan Sini buba gerani meke Buba gera ayo lokeng Buba gera ayo lokeng Greta tripalen maro nai Greta tripalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di prasa ayo lokeng Di prasa ayo lokeng Dini matai no maro nai Dini matai no maro nai Ayo ke coba chole nai Sobawo Senggo subalai sina Buba gerani sobawo Senggo subalai sina Tini buba gerani meke Awo tak terlai situng Sini buba gerani imam Ini mekang situng Sini buba gerani meke Awo tak terlai situng Sini buba gerani imam Ini mekang situng Jangan kali jangan dong Dati lo komo rei kangkan Jangan tangai tangai dong Dopani serang menangkan Sini buba gerani meke Bulan na hamai mariwo ini serang satina nge ini seng 22 number ward takuk gol smith na je seng logi seng lai tongo ora je dur to dur no burung hablai ora phai manjak phakya miya bo phaijak sini tipra mothani 100% borong ganang Anthony da Burma tai ora UITF rok phai manjak jak tai sini TWF ni sini netri rok aro jotono bono logi songrui tongo sal burum na seng ob haiklai seng
13 तारिखनि सिमाव बाहाय जों दुर टु दुर खाइ दं जों যতন বুরুম বুরুম হাবুইনাই মানে তিনি সাক পর্যন্ত जों चिन्तिफ्रा मथा जे महाराज चिनि बुबागरानि मारिनो नाहारै थानसानि मारिनो नाहारै जत लुकुरंनो जोंनो सापर्ट खाइ दं तमा बंनि बरक तमा चिनि बरक ताकलायवाय सोनायनो कारण चिनि 70 বছরनि परे जों जे आঞ্চলিক पार्टी अबहायखलै कोनो दल কোনো ন্যাশনাল দল ফানো অবহাইকলাই বরং বং বিসিংকি जों প্রার্থী রিমে কোনো আঞ্চলিক পার্টি ফানো আমনি বাগৈনো চিনি 70 বছর পরে ও যে ওয়াসা সুযোগ মানমানো নাহাरै চিনি বংनि दफानि फानोंथु चिनि बरक त कग्न करै अबहायखलै जों सापर्टार खाइ दं जों 100% जों गुल स्मिथनो जे तै जों अबहायखलै तै दुलै चिनि ताखौ एन्थनि बर मानजाजाक बमियान सिमनो लगिरै दं ब सालबुरुम बुरुम नरनाय DWF नि तेबो चिनि आदं जुगसं चिनि प्रेसिडेन्ट सं मिया फाइ थांजाक वार्किं प्रेसिडेन्ट सं मिया फाइ बर लगिरै थांजाक और सब समय नर तै दुलै सुबाय टंगमाय चिनि बोरै रकनो चिनि बोरै बदल टाउन कमिटि नि जे लिडार रक बोरै मथानि बं बिसिंतिनो चिनि बोरैनि बिसिंतिनो जों तेबो फानरागै चिनि ताखौ गुल स्मिथनो अ 22 नम्बर वार्ड जों जिद्रि मानान हने खाखायो ताइ लुकुरं नां कयनाय फाइनाय 25 तारिख सालमारिव चिनि ताखौ गुल स्मिथनो 22 नम्बर वार्डनि जत लुकु सं कप्लाय बुट बाय पास खालायदो तो होना आं आसा खालायो असुंना हाम ini जों हायनो हाय 22 नम्बर वार्ड 22 वार्ड गुल स्मिथ चिनि कैंडिडेट नि लगे जों जतनो PWF YTF जतनो फाइलायजाक जों बेलाका खाताव सकातिनि दिनै जों नगर चिनि हाबलाय ताबुजला जों खालाय दङ जों जतनो पजिटिभ रेसपन्स मान दङ जों जतनो कयो सात साका पानंथु तला पानंथु तबो पानंथु ताकलाय वाइसा जगते अब त्रिपुरा मथानि अमो सिटिनि सिमिसो लुबि खाइ दङ जेसिनि बरफ हानसानि टप जों खालाय फेमिलि दिनै जों हानसा नोंनि फायै जों दिनै नखासिनि आनार समारिव जों दिनै कैंडिडेट मा कांनि सुबुंनि दिव अबन कासिनि हिस्ट्री मुकुमु नाय ताइ जों बर सागा तबो फानो जागा फानो सात सागा फानो आनार सकाय देनि ताइ बर जतन साव तागला पुगुनि आनार सकायने कायमनि आगला बागान खालामनाय आबन परे आनार सकाना हेनि बर साका तार माने जों पुगुनि खाताव थका ताइ ताकलाय बर गाहामखायनो चिनि गुल सिमिनो चिन्ति गमतनो सप्लाय खायनो हनै जों ताइ जत लुकुरं जों मा कयो चिनि ताम चिनि बर ताम बंनि बर जतनो बर चिनि गमतनो बुथुबै सप्लाय खायथु बुथु ताइ चिनि कायसा हानाय साकलानो मुसुमुसो जों नगो चिनि आगरतला सहर चिनि बर ताइ बुरिरक पार्टिकुलारलि बुरिरकनि मार्केट से ताबला तुरिखो चिनि बुरिरक ताबफा लामे किना लिखसमनि रग ताइउ तुंपर चिनि बिजय कुमार दिगे रग नन्दनको दिगे रग गोबां जायगाफोर लामे किना अबयन रग लामे किना रग मुखित रग फालि तंजाव आर मानसर फाल तंजाव जों आबाहाय बरनो जों कायसा मार्केट सेट कमप्लेक्स खाइ जों नानि मुसुमो ताइ गोबां स्टोर तंनि सिटी सेंटर नि आसबल ग्राउंड हुन्दै ताइ गोबां जायगाव जे शॉपिंग कमप्लेक्स दङ सिनार बर माइ दङ जों आरो बाहायनि जों बरन स्लग गुबै जों आरो रैमानै आबरखौ जतनो जों बोखाव तंजा ताइ जों बेबो जों सानमो सम जे दै गाहाम मा नोंनानै दै गाहाम मा नोंगाके जों सरि गाहाम दङ आगरतला सहर बखायनो सरि जों थागलानो मुसुमो जेथा नगर जों दै गाहाम रोनानै आबनो जों चिनि कायसे इमां नुजाक ताइ आबनो बिसिङो ताइ जों नुबि दङ जों माने कस खायनिया गोबां जागा खिबिजाक आगरतला सहर स्मार्ट सिटी जखनो थाबो तंजाक मान गोबां एभेलेबल आबर कायसे इमां नुजाक ताइ आबनो बिसिङो ताइ जों नुबि दङ जों माने कस खायनिया गोबां जागा खिबिजाक आगरतला सहर स्मार्ट सिटी जखनो थाबो तंजाक मान गोबां एभेलेबल आबर फ्रि बाहायके जों बुक खायमा स्मार्ट सिटी गोबां फान दं बुरुं फान दं गुरु आबनो तै बाहायके स्मार्ट सिटी खालामनाय आबर जों दाफा लुबि दं खालामनाय गैया दिनै कायसा टेबमा तने कायसा आबर प्रमिसनाय स्मार्ट सिटी जे फान दं प्रपार इमप्लिमेन्टेसन थायो ड्रेनेज सिस्टेम आरो थाम्फै रंग बागै गोबां
অরক থাবুই গোবামা আগরতলা শহর তনে কষ্ট আর থাবুই রংনি তাই হেলথ সেন্টারক গোবামা জায়গা খাইজে গিয়া তাহলে বাকি जों गिबि IGM तंगो हनै जेबो आबनो साक थारिया जों तिरपमथा हेल्थ इशू न तै बेलेग जों साक थारो ताई बिजनेस सेंटर खाइने आबरनो जों साक थारो ताई क्लीन सिटी तने आबरनो जों साक थारो ताई तै काहा मान न आबरनो जों साक थारो आबन बागै আগরতলা মিউনিসিপালিটি কর্পোরেশনক गोबामा जे टाउन प्लानिंग जागे बुबाग्रा जे फ्लाइट थांमोनि जों नुबि दङ राजबार ओनसोलनि यां कामन समनि नि गुल बाजार अबा हायके गोबां उसुर सिस्टेमनिफ्राय खालामजाक आबो हायके जों एमां दङ ताई जों आ एमां दङना जों मुखा खालामना बागै जों ताई ताकुताय बुबुक जे আগরতলা जे दंनाय बरन जों मा खबरनो ताकलाय दिनै गुलसिमिट केन्डिडेट न नक्लाय खायै जना बागै जों भयो आसु सावनो जों दिनै टिम केपिटेल सोलि दंनाय जों आसु सावनो दिनै लोगोफोरावनो जों खबरनो मुसुङो हायना बेला हामनाय मारो दिनै PWF बोरै बदलनो दिनै YTF सिगलावनो बदलनो जे बर' सामुं खुनु खिबो दिनै हर केपिङो गोदान थागोन बागै बेलेग हामनाय